So hello guys, welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव दिनै मोनसे बिराद गोबावनि उनाव बरायफिननाय जालायबाय लोगोफोर। थ' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। जों दा फोथाराव फैनायनि जाहोनानो जाबाय मोनसे बुस्थु दिन्थिनो थांगासिनो दं आं नोंसोरनो एलामेटा। नै आङो हाखु दाखुसो फैदो, खारदोंमोन आंबो खारनानै फैनानै आथिं मानि बिराद लेथ्रा नै दा खारनानै फैदो जा बिथां फंबायमोना लिंबाय नालाय फैबाय। जिबौजों अजगर जिबौ जों बेखौनो नायनो थांदों। थ' नोंथांमोना आंजों लोगोसे नायनो गोसोबा खोफाबाय थाबानो जाबाय। थ' आं देखायलांगोन। थ' लेट्स गो गाइस। थ' लोगोफोरा बोथोरा बिराद दोमैलु जाबाय नै, बिराद जोमैफ्रा बरिया नुदों नै लोगोफोर। अ माय गड बा जि मोजां नुदों नै बा। थ' लोगोफोर जों दायो थांगासिनो, लामा थाबायगासिनो। बैथिया फोथारखौ फैदोंमोन, ओमफ्राय दा नै लामा थाबायगासिनो। अ लामाखौ नायनो हागोन नोंथांमोना, बेस्ट लामा। जिबौआ ओइयावनो आरोना लोगोफोर, खियानो जों दायो थांगासिनो। बेसे गेदेर होनदोंमोन जिबौआ, बेसे गेदेर होनदोंमोनलै? नै इसिनो आसलथे गुमा गोथाव संबाय दं जिबौ नायनो फैनायानो। ओइयावसो दं जिबौआ, ओमफ्राय माइखौ हानो गिना हायाखै जाहैबाय। जों दा गुमा गोथाव नायबाय दं नै, आं मानैल' मोनबाय। मस मस जाहैनांगौ दा। गोथाव नोना ना गुमाया? गुमा गोथाव, गुमा थावसिना गुमा गोथाव नायबाय दं। हमना ला आंनो हम ला मानो नोंसोरलाय बोरै नुबाय दं? बेनो दासो बेनो हम एसेसो दंलाबायलै गुमा गोथाव हमग्रा माखाया नै जोंनि आबदायाव फैजोब्बाय। ओइ माथो आंलाय नुवानो। मानैल' हमनो मोनबाय दासो, मानैल'। मानै? ओमफ्राय नैदि गुमाखौथ' जाया, नै मालाय बुरजा थांबाय। हाय हेल' सौरा सौरि मोखांफोर केन्डिडेटआ बारा जाबाय। माइ फिथाइयाव गाखोनालै नुवाबो मुना होदोलै बियो। लादेननिखौल' नुबाय थायोदि। नुयिखौसो आखाइ बिलाइनायखौसो खोन्थियो। नैलै नै नुया होनलायदो, बोथोराव देखायनायखौसो एसे हमबाय आं नै। हमनो मोनासै, एख' गैया, हमनो रोङा। गोदैखौ देखायलै आरो हमबाय दसेनो। गुमा गोथाव मानैल' माया मानैल'। नै हमग्रा माखाया बिराद बुरजा जाबाय। जिबौ नायनो फैबाय माबा गुमासो हमला लाबायबाय। बेसे बुरजा जाखो माबा इफोरसो गुमा हमग्रा। नै ओइनो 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 हाबसोबाय। ओइनो हमलायबायानो गुमा हमग्रानाव गुमा हमग्रा। नुद' नायना ला नुद'। मजायानो आलादा सान्दुं गोसाबाबो। गुमायानो गोथावनानै आं लाग्रायाबो खिथिनाब्रा नोंसोरो माथामल'। जिबौआ ओइयावसो दंमोन लोगोफोर, ओइयाव। ओमफ्राय माने माइखौ हानो गिनानै हायाखै, हाखांजोब्बासो नुगोन आरो ना। दा मा खालामो, हाखांगोन ना हाखाङा। लाग्रा लाया बिदिबा मोनथाराखै। नुमारदोंना जिबौआ? जिबौ नायग्राया नुमारदों? अबेलै माथो नुहांबो जाया। माइ हाजोब्बासो नुगोन लोगोफोर, जों बेखौ नेगासिनो इन्थेजार खालामगासिनो माला हाखाङो। नै ओमफ्राय नै गुमा गोथाव हमग्रा माखाया बिराद बांबाय मानसिफ्रा।
गुमा गोथाव गोथाव इउटुबार फेसबुक बारसोलै होमबा मा बारगोन नोंखो फेसबुक ब्लगार हग्रोबाथाय माबायो बायसा लागाव हम होद ये थ' फोरिगोनलै बाला बरमाबो सुवाद गारना खारगौमोन सम ओंखाम जानाया ओंखाम गारना खारसिगौमोन लेद्रा मानसिलै सिनारो हैद जिबौ नायनो फैबाय जिबौ नायनो फैबाय दा माइखौनो गिनानै हायासै नै खावलाबसेयाव दंमोन आरोना लोगोफोरनि नै लेमलायनाय खिनियाव दं ओमफ्राय जों दायो न' फारसे थांसै दा हायोबा फैफिनगोन आङो नोंथांमोननो देखायफिनगोन जिबौखौ जों दायो न'आव थांथ'नोसै आरोना बोथार बारि एकदमबारे मेंजोब्बाय खारनासो डाइरेक्टबो फैखानाय बिराद लेथ्रा हाफ पेन्ट माने गस्ला माने बिराद लेथ्रानो फोथार बारि सेस दा हायोबा फैफिनगोन आं लोगोफोर